हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जि बेसेनाव बयखौबो फिन बरायना लाबाय। दायो आं मोनसे गोनांथार भिडिअ लाना फैदों लोगो नोंथांमोन। दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासे नायलां, अब्ला बुजिगोन आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा नोंथांमोनाथ' आरोबाव नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासे नायलांदो, अब्ला बुजिगोन। दा नोंथांमोना नैबे ससे क्लिप्स भिडिअखौ नायनानै लाग्रो, बेनि उनावहाय सावरायगोन। जोंहा दा बे राजु नार्जारि बिथां इउपिपिएलनि सेक्रेटारि, बे बिथाङा मा बुंदों नोंथांमोना नैबे ससे क्लिप्स भिडिअखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय। एस्कर्ट खालामनानै लांबाय बिजनियाव लानानै थांबा आं साइडआवसो दङमोन, मिटिंनि साइडआव। दाना एनाउन्स खालामबाय राजु नार्जारि लाइमोन दैदेनगिरि बेबो इउपिपिएलआव जइन जाबाय होननानै बुंबाय आरोखि। आंथ' जइनानो जायाखै, आं नामबो होआखै, मारै आंनि नामखौ गाबज्रिखो होनबाय। दाना नोंखौ गाबज्रिदों होनना बोना लाबोबाय आंखौ। दाना एथ' हाजार मानसिनि गेजेराव आं नङा होननानैथ' बुंनो हाला। दाना आंखौबो आर'नाइ सोबाय, इदिन सोबायनानै जाबायलै जोब्बाय सोबाय नालाय होननानै। बिदिनो जोबनानै थांबाय। फ्राय एक सप्ता उनाव आङो दिल्लीयाव दंमोन। बे दिगम्बर नार्जारि आदा आं सानैजों जों दिल्लीयाव मोनसे मिटिंआव दंबाय थायोमोन। मोनानि 9टासो समाव बे आदा प्रमद बर' आंखौ फन हरबाय। कंग्रेचुलेसन सेक्रेटारि साहाब जाहरबाय आंखौ। हाब मानि सेक्रेटारि होनबाय आं, मानि सेक्रेटारि होननानै। नों इउपिपिएलनि सेक्रेटारि जाबायब्रा, आं प्रेसिडेन्ट जाबाय आरोखि। बागानपारायाव माबा मोनसे मिटिं दंमोन, आं मिटिंआवनो गैयामोन, आंखौ सेक्रेटारि दोनबाय। ओमफ्राय आं होनबाय बे बोरै सम्भब, आंथ' गैयानो, आं बोरै सेक्रेटारि जानांगौ, आंथ' रोङाबो जेबो पलिटिक्सनि होननानै। आं जानो हानाय नङा जाबाय। दायो नोंथांमोनाथ' नैबे जोंहा इउपिपिएलनि सेक्रेटारि राजु नार्जारि, बे बिथाङा बुंना होबाय नङा होमबा लोगो नोंथांमोन। दा नोंथांमोना ससे क्लिप्स भिडिअखौ नुबाय आरो खोनाबाय। दा जोंहा बेवहाय नोंथांमोना खोनानानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ जोंहा बे राजु नार्जारि बिथाङा सोरनि सायाव आरो मानि थाखाय दिनै राजनितियाव आखाइ होनांदों बा हाबनांदों, बेखौबो नोंथांमोना फारि फारि खोनालांगोन जोंहा राजु नार्जारि बुंनायखौहाय। दा जोंहा जाहैदों नैबे राजु नार्जारि बिथाङा दिनैहाय राजनितिक होननायावनो, पलिटिक्सआवनो हाबनो गोसो गैयामोन बा राजनितिकआव आखाइ होनो गोसो गैयामोन। दा दिनैहाय बेवहाय जोंहा बिटिआरनि चिफ दानि जोंहा प्रमद बर' सार, बे बिथांनि नारसिननायावहाय दिनैहाय राजनितिकआव हाबनांदों बा इउपिपिएलआव जइन जानांदों। दा बे खोथाखौ जोंहा राजु नार्जारि बिथाङा बुंना होखाबाय रोखायैनो, नोंथांमोनाबो खोनानो मोनबाय। दा बेवहाय गोबां जोंहा बे राजु नार्जारि बिथां बुंनायखौ जुदि गोसो होनानै खोनासङोब्ला जोंहा दुखुनांथाव बिदिखौ आं नुदों आरोखि ना लोगो नोंथांमोन। आरो जोंहा बियो बुंबावदों थांनाय बारावबो बिथाङा बिसायख'थि गेलेनो थाखाय रेडि जादोंमोन जाहैबाय, दा बेवहाय खाफाला जुफियाखिसै जाहैबाय। दा बेवहाय बे बिथाङा बुंदों गोबां रायजो राजाफ्राबो थुलुंगा होदोंमोन जाहैबाय जोंहा बे राजु नार्जारि बिथांखौहाय बिसायख'थि गेलेनो थाखाय थांनाय बाराव। दा बेवहायबो खाफाला जुफियाखिसै जाहैबाय जोंहा बे राजु नार्जारि सार बिथाङा। दा होमबा बेसेबां दुखुनांथाव नङा होमबा लोगो नोंथांमोन। दा बुंबावबाय बियो आरोबाव जोंहा राजनितिक बा पलिटिक्सआवहाय बियो गैला जाहैबाय, थाला जाहैबाय। दाबो बिबानाव दं होनदों जाहैदों आरोखि इउपिपिएलनि सेक्रेटारियावहाय। दा बेवहाय गाव बुंनाय बादिब्लाथ' गाव इन्टारेस्ट गैला जाहैबाय, थाला जाहैबाय। दा गाव आबाद हेरि खेथिसो मावनानै जानोसै जाहैबाय, आबादारि जानानैहाय। दा बेखौ क्लियारै बुंना होदों नोंथांमोना आरोबाव फिन राजु नार्जारिया मा बुंदों फारि फारि नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों खोनासंलांबावबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय दासिम राजखान्थिनि बिबाना दङ, मिथिया बेखौ खाफालाव बोरैसिम लाङो बेखौ साननोसै। ओरैनोथ' थांनाय बाराव बिसायख'थि गेलेनो रेडि जानानै दङमोन आं, आरो बयबो माने माबाबो होदोंमोन, बुंदोंमोन, थुलुंगा होदोंमोन। खिन्थु खाफाला जुथियाखिसै, खाफाला मिलायाखिसै। दा आंनाव राजखान्थिनि सायाव आंहा जेसेबां इन्ट्रेस्टबो गैला आरो बेबायदि लुबैनाय गैला आरो मा जालांथोंसै। खिन्थु थांनानै थानो थाखाय आबादखौनो हमबाय आरोखि आं दा। दा नोंथांमोना बे जोंहा राजु नार्जारि बिथां बुंनायखौ नोंथांमोना फारि फारि मेगनजोंनो नुबाय आरो खोनानो मोनबाय नङा होमबा लोगोफोर। दा बेवहाय आंनि साननाय बादिबाथ' जोंहा जोबोद दुखु गोनां बायदिखौ आं नुहुरदों जोंहा बे राजु नार्जारि बिथांनि थाखाय। दा बेवहाय ओरैबायदि जाबाय जाहैबाय, थांनाय बारावहाय बिसायख'थि गेलेनो रेडियाव दंमोन बा रायजो राजा थुलुंगा होदोंमोन, दा बेबो जाफुङासै, खाफाला जुफियाखिसै, बेखौबो फारि बुंना होखाबाय। आरोबाव बुंना होबावबाय बियो पलिटिक्सआवहाय हाबनो गोसो गैयामोन।
दा बेवहायबो जेब्ला बिटिआर एकर्ड जायैनि सिगां बेवहायबो मोनसे जेब्ला प्रमद बर'आ इउपिपिएल आव जयेन जादोंमोन दा बेवहायबो राजु नार्जारि बिथांखौबो लिस्ट होफादों जाहैबाय। दा बे लिस्ट होफानायावहाय दिनैहाय बेखौबो इउपिपिएल आव जयेन जाबाय होननानै माबा खालामदों जाहैबाय, गाबज्रिदों जाहैबाय। दा दिनै लिस्टआनो होआखैमोन जाहैदों राजु नार्जारिया। दा बेखौहाय लिस्ट होनानै गाबज्रिदों जाहैदों राजु नार्जारि बिथांखौहाय। दा दिनै बेसे दुखुनांथाव नङा होमबा लोगो नोंथांमोन। दा दिनैहाय बेवहाय जेब्ला बिटिआर एकर्ड जायैनि सिगां जोंहा प्रमद बर' सारा आबसुखौ नागारनानै जेब्ला इउपिपिएल आव जगदान जादोंमोन बा जयेन जादोंमोन, दा बे थिग बे समावनो राजु नार्जारि बिथांखौबो दिनै प्रमद बर' सारा जयेन जाहोनाय बायदि जाबाय जाहैबाय। दा बेबो आबसु बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ नागारामोन जाहैबाय। दा बेवहाय पलिटिक्सआव आखाइ होआमोन होननाय लोगो लोगो जोंहा बे बिथाङा आबसुआव दंमोन नालाय दुलाराय बर' फरायसा आफादाव, दा बेखौ नागारनो बादोंमोन जाहैबाय। दा बेवहाय पलिटिक्सआवहाय गोसो गैथारि मानसिखौहाय दिनै बिदि खालामनाया बेसेबां दुखुनांथाव। दा दिनै फैनानै 5 बोसोरावहाय सोरनावबा इउपिपिएल आव थानानै बा सेक्रेटारि जाबाय। दा बेवहाय दिनैहाय बिसायख'थि गेलेनो साननायाबो फैलार जाबाय राजु नार्जारि बिथाङा। दा दिनै आरोबाव बुंबावबाय गावनि खुगाजोंनो, आंहा राजनितिकआव बा पलिटिक्सआव जेबो इन्टारेस्ट गैया, बे खोथाखौ फारि बुंना होखाबाय। दिनै बेसेबां दुखुनांथाव। दा दिनै 5 बोसोर जुदि थानानैहाय मोनसे मोजां जेबो गावनि साननायाबो जाफुङाब्ला, दिनै सासे मोजां लिडारानो दिनैहाय जुदि मोनसे गावनि साननाय बादियावहाय दिनै गाव बिसायख'थि गेलेनो साननायावबो गेलेनो जुदि खाफाल जुफियाखिसैबा, अब्ला बेवहाय थानानै मा लाब। दा दिनै थानो नांला बियो आंनि बुजिनायबा, इउपिपिएल आवनो थानो नांला। दा दिनै ओंखायनो राजु नार्जारि बिथां बुंनायखौ नायोब्ला जोंहा दिनै इउपिपिएलआ थेर बेथेर जालांसिगोन बा जाखाबायानो, जागासिनोखा थेर बेथेरा। दा दिनै जेबो मावनो हाखायाखैबो। दा बेनि थाखाय फारि फारि इउपिपिएलआ फैलार जालांसिगोन आरो जोंहा नैबे फैगौ बिटिसि इलेक्सनावबो इउपिपिएलनि सरकारा गासिबो फैलार जाखासिगोन। बेवहाय इउपिपिएलआ सरकार दानो हानाय नंला। बेखौ जोंहा रायजो राजा बा एक्स एनडिएफबिफोरनि माखासे जोंहा खुद्रिनाय गावसिनि मोननांगौ मोन्थायखौ मोनैनि थाखाय गोबांथार जोंहा बिसोरबो बुंना होखाबाय। दिनै जुदि जोंनि मोननांगौ मोन्थायफोरखौ मोनाब्ला दिनै जोङो सरकारजों गोरोबनानै खामानि मावा बा इउपिपिएलखौ सापर्ट खालामा, बेखौ जोंहा गोबांथार आबुंनिफ्राय बुंबोबाय थाखाबाय। दा दिनै जोङो इउपिपिएलनो बिटिसि इलेक्सनाव जोङो भटखौ रावबो होनो नाङा रायजो नोंथांमोन। दिनैहाय गोबांथार थगायबाय रायजो राजाखौहाय बिटिआर एकर्ड खालामफ्लानानै बा खालामनानै। दा दिनै बिटिआरआव माथो जाना फैखो, जेबो गैया। दिनै मोनखानाय बिटिसिनि पावारफ्रासो दिनै गोमालांगासिनो दङ। दा बेनिखायनो जोंहा फैगौ बिटिसि इलेक्सनाव जोंहा सानै हयै जोंहा मोजां पलिटिक्स हान्जा बा राजनिति दोलोखौ जोंहा नायनानैसो गावनि बेसेन गोसा भटखौ होनो नांगोन दे रायजो नोंथांमोन। दा दिनैनि आंनि भिडिअ लाबोनाय बेखिनियानोमोन। दा नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर। दा बिदिब्ला भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर, बाय बाय।